फिन आरोबाव सासे बर' फिसानि जिउ खहा। गोबां बर' फिसाफोरा गोबां जायगायाव गावनि नखर सुंथानो थाखाय गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनायखौ नुनो मोनसै। नाथाय जों बेखौनो खोनानो आरो नुनो मोनबाय थादों गोबां बर' फिसाफोरा गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनानै दुथांफोरनि आखायाव जिउ फोजोबनो गोनां जानायखौ। बेफोरबायदिनो नखर सुंथानो थाखाय बेंगालराव खामानि मावनो थांदोंमोन सासे बर'नि फिसाया। नाथाय दुखुनि बाथ्रा, न'आव फैबाय थानायावनो दुथांफोरनि आखायाव लामा ससेयावनो जिउ होनो गोनां जायो। नंगौ, क'क्राझार जिल्लानि गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय राजेन्द्रपुर गामिनि बिफा सुनिलाल बर' आरो बिमा निमाय बर'नि आंगो फिसाज्ला अरन्जय बर'खौ थांनाय सानखालि बेंगालरनिफ्राय न' फारसे फैबाय थानाय बिहारि मालदायाव सिनाय मोनै दुथांफोरा इनायै बुथारदों होननानै जोंनि खौरां बिजोंसिम खौरां हरदों। फोरमायबावनाय बायदिब्ला रुंसारि अरन्जय बर'आ बिमा बिफाजों लोगोसे गावनि बिसि आरो 3 गथ'फोर दंमोन। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि धमाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास धमाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।